जे जोङो इन्डिभिजुवेल सर'नियाजों नांनानै नब सर'नियाखौ जोङो हय फेजेननो हाबाय, बेखौ जों एमपिनिफ्राय जों होख्लायनो हाबाय। खिन्थु बे एखे टाइमावनो सर'निया बादि नन ट्राइबेलफ्रा बे बर' कसारी सार्टिफिकेट लानानैनो एखे टाइमावनो बेजों लोगोसे साबा आरो होदेरबावदों। सानैया ट्राइबेलानो हय, सासे बिष्णु राभा आरो सासे ललित पेगु, बिसोर ट्राइबेलानो हय। बे भाइराल फैदोंबाबो आं अबजेक्सन होदों, बिसोरखौ 6 जनखौ आं अबजेक्सन होबावदों, नब'फोरखौ लानानै 7 जन। दा अबजेक्सन होदोंब्लाबो बिसोरखौ आं जों मानो होबथानो हायाखिसै? नब सर'नियाखौ होबथानो हाबाय, जों बेयावनो बेखौ इन्डिभिजुवेल नांबाय जोंनि बे हाइकर्ट मोनबाय, जोङो स्पिकिं अर्डार मोनबाय, बे जोब्बाय। खिन्थु बाखि कृतिदास नारायण देबमेस, जन दास, ज्योतिष कुमार दास, बिनीता डेका, बुरिशंकर सर'निया, बिसोर माने गौतम दास, घनश्याम दास, बिसोरो बिदि लानानै आरो बिसोरो बे नमिनेसना बिसोरना एक्सेप्ट जानानै थांबाय। अबजेक्सन होदोंब्लाबो मानो होनबा बिसोर सार्टिफिकेट दं, बे सार्टिफिकेटआ बिसोर बे अनलाइनजों लाफिनबावदों बिसोरो, बा बिसोर आवगायनि सार्टिफिकेट, जे सार्टिफिकेटआ इलिगेलमोन, बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ WPT डिपार्टमेन्ट सेक्रेटारिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन हरनांगौमोन जे जिनिसा हाइकर्टआ PIL होनानै हाइकर्टआ जेराव माने बेखौ राय होबाय जे सर'नियाफ्रा नटिफाइड नङा आरो सर'निया जा आवगायाव जेसेबांखिनि लादोंमोन बिसोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय होननानै होनखाबाय। दा बावहाय बिसोरो डिसिफोरखौ जे जाबाय बेखौ बिसोर इउज खालामनो मोनला होननानै मोनसे हरबावनांगौमोन। बेखौ हराबालानो बिसोर मा बे एखे जाथिखौनो दिनै बर' कसारी, दिनै साबकास्ट कसारी आरो दा नै दाख्लि कसारील' होदो होननानै आरो बेखौनो बुराय फाखाय खालामबावबाय। जे जिनिसा हाइकर्ट अर्डार होखांनायनि उनावबो नैबेखौ दाख्लैसो हरबावदों बिसोरो आरोबाव। जों बै आवगायनिखौ होनबावला, साबकास्ट कसारी सिमखौ होनबावला, नै कसारी होननानै होबावदो होननानै बुंबाय। होमबा नायदो जोंहा ट्राइबेलफ्रा बिसोरनि षड्यन्त्रआव जों बेसेबां गिनांगौ। दा बेवहाय आं बेखौल' रिकुवेस्ट खालामगोन जे जोंथ' बिसोरखौ अबजेक्सन होनानै जोङो स्क्रुटिनि कमिटियाव WPT स्टेटआव जोङो WPT डिपार्टमेन्टआव हैबाय जे बिसोरनि एगेन्स्टै बिसोरो नोंसोर बे सार्टिफिकेटखौ बिसोरखौ दाननांगौ, केन्सेल खालामनांगौ। दा होनबाय बे एखे बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया गावसिनि प्रसेसआव थांसिगोन। प्रसेसआव थाङोब्ला हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि अर्डार मथे गभ अफ इन्डियानि गाइडलाइनाव सुप्रिम कर्टनि अर्डाराव माने 3 मासजों जोबनांगौ। 3 मासजों जों जोबहोनो हायाखै, 9 बोसोरनिफ्राय 10 बोसोर नांगोन। बे साबा मानसिखौबो बेसे गोबाव नांबावगोन जोंनो? बे 3 मासजों खालामनांगौ हय, जों दा 3 मासजों जानांगौ होननानै जों मोनबाय, बे 3 मासजों अर्डारखा। दा बिसोर 3 मासजों खालामाबालानो फिन दोनबाय थायाबा जों बिनि थाखाय नांबाय थानांगोन। आरो बेबादिनो जाय सार्टिफिकेट लानानै आरो बिदिनो माबा बेनिफिट लायोबा, माबा गेलेबावोबा, माबा साख्रि लायोबा, जों इन्डिभिजुवेल नाङोब्ला बेसेबां नांनो? गतिके आं बेल' जोंनि सरकारनाव, जोंनि BTR सरकारनाव बा जोंनि स्टेट गभर्नमेन्टआव जाय जोंनि ट्राइबेल मिनिस्टारफोर दं, ट्राइबेल जोंनि MLA MPफोर दङ, बिथांमोनहा जाहाथे बे जिनिसखौ बन्द खालामनो थाखाय बा थाबैनो बे समस्याखौ फोजोबनो थाखाय बेखौ अर्डार हरहोजोबो आरो नटिफाइड नङैफोरनो होनो मोना। आरो जोंनि ट्राइबेल संघआ बिसेसकरि बिनि थाखाय जाहाथे स्ट्रङै नाङो। जे ट्राइबेल संघआ माखासे गोनो गोथो जाबावदों जे दास टेकाफ्रानोबो जोङो सार्टिफिकेट होनो हाया, बिसोर बर', बिसोरो राभा अरिजिनेल, खिन्थु दास टेका लाबाय बिसोरो। जोङो बेखौ होनोबा स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ बिदि दासिन हरदों होनांगौ होननानै, खिन्थु जों होनो हाया। नोङो बे दास टेकाया जादों जेनेरेलनि टाइटेल, हारसाफोरनि टाइटेल, असमियाफोरनि टाइटेल होनना मिथिगौ। आरो दास होनोब्ला नों असमियाल' नङा, आदिबासिबाबो दास दङ, बेंगलि दास दङ, राजबंसिया दास दङ। होमब्ला बिसोर दास टेका जाब्लानो जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट मोनोब्ला, होमबा जों ट्राइबेला बेसेबां गिनांगौ दं। दाबो बेसे बुरजा ट्राइबेलफोर जोंनि ट्राइबेलनिखौ बिसोरो बेबायदि सार्टिफिकेट लानानै मण्डलनिफ्राय लानानै जिखुनु माबायावनो बिसोर माने डिपार्टमेन्टआव साख्रि लानानै दंजोबो। होमबा बेखौ ट्राइबेल संघआ जों बेसेबां जेनेबा इन्डिभिजुवेल बेसेबां नांनो हागोन? जोंथ' नांनो हाया एथ'ग्राब। दा बेखौ ट्राइबेल संघआ बेखौ नांनांगौ। बाहा सोर माबायदि साख्रि लादों, बाहा जों ट्राइबेलनि इलिगेल माने जागासिनो दं, बेफोरखौ नायनांगौ। बेनिखायनो रिकुवेस्ट खालामो ट्राइबेल संघआ नैबे जिनिसखौ दास टेकाफोरनो खुनु बेला सार्टिफिकेट होनो नाङा। हय जुदि नों बर'थार होननानै मिन्थिथारबाय बेखौ, नों दास लिरदों, सार्टिफिकेटआव दास थानायखाय दास लिरदों, खिन्थु बियो उनाव गावनि दासनि उनाव ब्रह्म बसुमतारी नार्जारी दैमारि बेखौ लिरहैनांगोन। जेरै जोङो हाबा जाफैब्ला फिसायनि टाइटेलखौ ससेयाव लिरफाफैयो, बेबायदि लिरदेरना लानांगोन। होमबा जों बेखौ परिचय होबाय दे जों एक्सेप्ट खालामना लाबाय, जोंनि बर'आव सोफिनबाय होननानै, जोंनि कुलाव सोफिनबाय होननानै। नङाबा बे दास टेकाजोंबा बे जोंखौ असमिया जाथिजों बा गुबुन हारिजों एसिमिलेट खालामनानै होनानै, होमबा जोंनि जाथियासो गोमाहैगोन। जों दास टेकाखौ लाजोबहैनोसै, दाना उनाव जोंनि अरिजिना गोमाहैगोन।
जोंनिबो दैमारि बसुमतारी नार्जारिया थानाय नङा होमबा जों गावखौ बर' होननानै आइडेन्टिफाइ जों होनो हानाय नङा बे समाव जों दा हानो हागौ दा जोंनि लिडारफ्रा जेबो नङा जों देरहाखायो जोंनो माबा खालामबाय थाखागोन MLA MP जाबाय थागोन बे दा जानो हागौ जों दा जों गोहो थानायखाय पावार थानायखाय बा जोंहा थानाय उननि बेलायाव उननि जेनेरेसना बेखिनिसिम थायैयाबो जानो हागौ होमबा जों माजों थांनानै थागोन जों दा जेरै ट्राइबेल बेल्ट ब्लकजोंसो जोङो थांनानै दं बेल्ट ब्लकजोंसो थांनानै दं जों ट्राइबेलनिजोंसो थांनानै दं ट्राइबेला जुदि उथायोबा ट्राइबेला जुदि जोबोबा आरो जोंनि बे बर'आ फिसा फिसा ट्राइबेलफोरथ' सेस जाखागोनानो आरो जोंनि बर'आबो जों जेसेबां सहैदों बे जों गाहायाव गोलैफिनगोन बेनिखायनो नैबेबादि अर्डार हरनायखौ केन्सेल खालामनांगौ आरो बे केन्सेल खालामनायाव जोंनि गासै दैदेनगिरि बिटिआरनि मानागोदेर CM प्रमद सार आरो जोंनि दिपेन बर' बिथांमोनहा मोजाङै नांनांगोन बेवहाय बेखौ मोजाङैनो इनिसिएटिभ लानांगोन आरो ट्राइबेल संघआ बिसेसकै ट्राइबेल संघआ ट्राइबेलनि रैखानि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा नांनांगोन खालि मिटिं जानानै रेजुलेसन लाबाय होननानै जानाय नङा टिम दानानै होनानै नोंसोरखौ माव नोंसोर साथाम साब्रैया नैबेखौ माव बेबायदि नाङाब्ला जेरै जों सुनब सरनियाखौ जोङो टिम मोनसे बानायनानै जों खुनु रावनिफ्रायबो हेल्प लायाखै रावनिफ्राय नाङाखै जेला खिन्थु लास्ट पर्यन्त जेला जोंखौ जेरैबो हाला आयेनजोंबो हाला एडमिनिस्ट्रेटिभआव हाला कर्टआवबो हाला बिसोरखौ नैबे खेत्रआव लास्टआव गभर्नमेन्टआ खर' गंग्लायनांदों बायद' जानांदों बेवहाय आङो धन्यबाद होयो जोंनि बिटिआर CM बिथाङाबो जोंखौ बे समाव लास्टआव CM सारखौ सोरखौ बुंनांगौ होनो जोंनियाव थांदों मानो होनबा पलिटिकेलि जाबाय होमबा जों बुंदों CM सारखौ बुङाबा हाला मानो होनबा CM सारा गावनो फाइलखौ सोना लाबाय गावनो हेन्डलिं खालामबाय रावबो दांनो हाला बे फाइलखौनो एडभकेट जेनेरेलनाव सोनानै दोनहरबाय माने रावबो दांनो हाया दा होमबा जों बेखौ बुंबाय CM सारखौ जोङो जोंनि बिटिआरनि CM प्रमद सारखौ जोङो बुंबाय जोङो खेबनैखौबो लोगो हमदों बिनि उनाव जोङो बेरलाव सार बिथांखौ लानानै रायज्लायदों आरो बिसुरि दैमारि सारखौ लोगो हमहैदों आं बिसुरिजों बा मा खालामनाया मोजां बिसुरिजोंबा नोङो ट्राइबेल मिनिस्टार जोंनि रनज पेगु सारखौ लोगो बुंदो आरो CM सारखौ बुंदो होमबा बे CM सारखौ बुंदो गावनि लेभेलाव बुंदो जानांगौ जायनि थाखाय बे खामानियाबो जाबाय जों धन्यबाद होयो बिसुरि दैमारि सारखौबो CM सारखौबो बेरलाव बिथां आरो रनज पेगु सारखौबो जों खालामो जे आरो जोबथारनायाव जोंनि CM साराबो बहाय मानिनांबाय हार मानिनांबाय जे बियो नम्बर सरनियानखौ दानदों बेबादिनो बाखिफोरखौबो जाहाथे क्लियार खालामनानै होनानै जोंनि ट्राइबेलखौ बासायो बेनि थाखाय बै मावनायनि थाखाय CM सारखौबो धन्यबाद हरबाय आरो जाहाथे बेबायदि इलिगेलखौ दा खालामसै जाहाथे बेबायदि घुराय फाखाय खालामनानै जेरै 6 जनगोष्ठियाबो गिदों बिसोरबो एप्लाइ खालामगासिनो दं बिसोरनि सरनियाबो एप्लाइ खालामगासिनो दं बिसोरबो मोनथ'वाखैब्ला सरनियाखौलाय बोरैथो जों होग्रोनो हानांगौ बिसोर बोरै बर' कसारि लानानै बोरै मोननांगौ बिदिबा राजबंसिफोराबो बे 6 जनगोष्ठियाबो बर' कसारि होननानै अल्टार खालामनो गावनि कमिउनिटिखौ अल्टार खालामनानै मोनोब्ला बिसोरबो मानो आन्दलन खालामहैनो मानो दिल्लीयाव थांनांगो बावहायनो लानो हायो बिदिबा आरो बेजों ट्राइबेल संघआ बेखौनो बिसोरनो बिदि होदोंब्ला सरनियाफोरनो बिदि एथ' इजि होनो हादोंब्ला होदोंमोनब्ला जोंनि मन्थ्रिफ्राबो सहयोग खालामदोंब्ला जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो होदो जों होदों होमबानो जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरखौबो होयोब्ला जों मालाय मानोथो आन्दलन खालामहैदोंमोन बा जों माने बे जोंनि एग्रिमेन्टआव बेखौ माने माबायाव लाफादोंमोन जे जों सुक्ति लाफादों बर'खौ माने बर' कार्बि आंलंनि बर'फोरखौबो ST हिल्स खालामनांगौ होननानै खालामनो हाया ओंखायनो हायाखै खिन्थु दिनै सरनियाफोरखौ मारै घुरायफाखाय नटिफाइड नुनायफोरखौ बोरै घुरायफाखाय नंगौ बियो बर' जाबाय जानो हागौ अरिजिनेल बर'मोन हय खिन्थु बियो ड्रेसबो गैला भाषाबो गैला टाइटेलबो गैला दा जोंनि ट्राइबेल संघआबो नंगौ 2002आव माने सिलापथान जिल्ला माबायाव कनभेनसनाव जोंनि कनभेनसनाव होनदोंमोन जे नोंसोर फैफिननोसैब्ला फैफिनदो खिन्थु नोंनि जोंनि टाइटेलखौ लिरदोल' हय नों दा बर' रोंथ'आ जानो हागौ दख'ना गानथ'वाखै जानो हागौ गामसा गानथ'वाखै जानो हागौ कालसार गैथ'आ खिन्थु नों टाइटेलखौ लाग्रोनानै फैग्रोदो लासैनो नों सोलोंफैदो जों होमबा जोंनि कमिउनिटि बर'आबो नोंसोरखौ एक्सेप्ट खालामगोन होनना बुंदों खिन्थु बिसोरो जों गोजौआव थांखाबाय जों दास देखा जाखाबाय जों मानो नार्जारि ब्रह्मनो मानो लिरनो नोंसोर लिराब्ला नोंसोर था बेखौ जोङो बायद' खालामनानै दास देखाखौनो होनोसै होननानै खुनु ट्राइबेल संघआ गरबनो नाङा आरो बेखौ होबावोब्ला जों बे कन्टेम्प अफ कर्ट जागोन जायनि थाखाय जों आदित्य खाख्लारिखौ होदों आदित्य खाख्लारिखौ होनायनि खारना जों ट्राइबेल संघनि एगेन्स्ट नङा ट्राइबेल संघनि जोङो बिसोरो बिथांमोना साननो हागौ जे जों कनफ्लिक्ट होननानै कनफ्लिक्ट नङा ट्राइबेल संघआ मोजां मावथों होननानैसो जों मावदों मानो होनबा ट्राइबेल संघआनो आदित्य खाख्लारियानो बेखौ इन्सट्राक्सन हरदों बहुत डिस्ट्रिक्टफोरखौ जों मोनफ्रोम डिस्ट्रिक्टजों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा होन चिरां होन तामुलपुर होन जों बयजोंबो जोंहा मोजां रिलेसनाव दं जे बेबायदिखौ दाहो नोंगौ होयोबा जोंहा मुस्लिम बिथांमोनहा मिथिगौ खिन्थु आदित्य खाख्लारिया जोंनि शत्रु जाय नब कुमार सरनिया जों बेखौ खर'आव होनायाव बे मोनसे एफिडेभिट होदों जे दास देखा सरनियाबो बर'नि टाइटेल होननानै होनदों बिनि एगेन्स्टै जोङो बेखौ नांदों जे नोङो
हारसिङैनो बोरै बर' कमिउनिटिनि हेड जाखो नोङो बोरै दास टेकाखौ बर'नि टाइटेल होननानै बुंखो बर'खौनो बिदि टाइटेल गैफेरा आरो बे टाइटेल जुदि नों होदावनानै बयबो होयोब्ला बे समाव जोंनि जाथिया सेस जाहैगोन बिनिखायनो जों आदिल फाफ्लियारिखौ होदों जोंहा ट्राइबेल संघजों नङा ट्राइबेल संघखौ जों होआखै बे बिथाङा बेबायदि बार बार मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बिनि थाखाय जों बिथांखौ होनाय जादों दा बेखिनि आरो दा जेरैहाय जोङो बेखौल' रिकुवेस्ट खालामो जाहाथे बे खामानियाव जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि गाहाम दैदेनगिरिफोर आरो जोंनि संगठनफ्रा जाहाथे बेखौ मोजाङै इनिसिएटिभ लायो बेखिनिखौल' आं रिकुवेस्ट खालामनाय बुंनाय जाबाय